1 एप्रिलनिफ्राय 800था जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना बांगोन। गासै मुलिफोरनि बेसेना बांनाय लोगो लोगोनो रायजोआव दावराव-दावसिया सोमजिनो हागौ। मुलिनि बेसेना बांनायनि थाखाय रायजो राजाफोरा खर' गुदुं जानांनो हागौ। 1 एप्रिलनिफ्राय जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना बांगोन। नंगौ, 1 एप्रिलनिफ्राय गं 800 मुलिफोरनि बेसेना बांगोन। पेनकिलार, हार्ट ड्राग्स, एन्टिबाय'टिक्स मुलिनि बेसेना बांगोन। जिउ रैखा खालामग्रा मुलिनि बेसेन बांनाया गाहाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय खर' हमनांनो गोनां जागोन। बे बेसेन बांनायनि जाहोनावनो रायजोआव गोबां दावराव-दावसिया सोमजिनो हागौ। जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना बांनायजों लोगोसे आथिखालाव सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिनो हागौ। फ्राय 800 मुलिफोरनि बेसेना बांहोनायनि थिरांथाखौ गनायथि होनाय जागोन। मोनसे मुलिल' नङा, गं 800 मुलिफोरानो बेसेन बारायगोन। बे बेसेन बारायनाया गाहाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय गिदिर जेंना जागोन। फिन फोरमायबावो, गासै मुलिफोरनि बेसेना बांनाय लोगो लोगोनो रायजोआव दावराव-दावसिया सोमजिनो हागौ। मुलिनि बेसेना बांनायनि थाखाय रायजो राजाफोरा खर' गुदुं जानांनो हागौ। 1 एप्रिलनिफ्राय जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना बांगोन। नंगौ, 1 एप्रिलनिफ्राय गं 800 मुलिफोरनि बेसेना बांगोन। पेनकिलार, हार्ट ड्राग्स, एन्टिबाय'टिक्स मुलिनि बेसेना बांगोन। जिउ रैखा खालामग्रा मुलिनि बेसेन बांनाया गाहाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय खर' हमनांनो गोनां जागोन। बे बेसेन बांनायनि जाहोनावनो रायजोआव गोबां दावराव-दावसिया सोमजिनो हागौ। जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना बांनायजों लोगोसे आथिखालाव सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिनो हागौ। फ्राय 800 मुलिफोरनि बेसेना बांहोनायनि थिरांथाखौ गनायथि होनाय जागोन। मोनसे मुलिल' नङा, गं 800 मुलिफोरानो बेसेन बारायगोन। बे बेसेन बारायनाया गाहाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय गिदिर जेंना जागोन। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा-बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि-बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा-बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।